BTR रेकर्डनि माखासे दफाफोरा केन्सेल जाबाय होनना बुंदों मा फोरमायगोन? बेखौथ' जोङो उनावहाय एक्सन लानांगोन माने केन्सेल जाबाय होननानै अपप्रचार खालामदों जे आयेननि एक्सन लानांगोन जों। नाथाय बियो बेसेबां सैथो बा नंखाय मा फोरमायगोन? बबे पार्लियामेन्टआव माला आयेन जाखो बेलाय बेफोरखौ केन्सेल खालामनो थाखायलाय बे मिसा खोथा अपप्रचार खालामदों आरो बिनि थाखायथ' जों आयेननि एक्सनानो लानांगोन उनावहाय बिनि समाव। बरगयारि बिथाङा बे बियाबाव गिदिंफैगासिनो दं मा फोरमायगोन? खाम्फाया सबसे खम भटआ नैबे बियाबावनो मोनगोन। रुपहियावथ' गैथारानो बियो आरो सालबारियाव खाम्फानि हान्जाया माने मथा मथि सालबारि मथनगुरि बिसोर ज' मिलायनानै 30,000सो भट मोननो हायोबाबो रंजा बिसोर। जिहेतु बिथाङा मैया कख्लाबारि बियाबाव फैनानै बुंदों BTR रेकर्डनि माखासे दफाफोरा केन्सेल जाबाय होनना बुंदों मा फोरमायगोन? बेखौथ' जोङो उनावहाय एक्सन लानांगोन माने केन्सेल जाबाय होननानै अपप्रचार खालामदों जे आयेननि एक्सन लानांगोन जों। नाथाय बियो बेसेबां सैथो बा नंखाय मा फोरमायगोन? बबे पार्लियामेन्टआव माला आयेन जाखो बेलाय बेफोरखौ केन्सेल खालामनो थाखायलाय बे मिसा खोथा अपप्रचार खालामदों आरो बिनि थाखायथ' जों आयेननि एक्सनानो लानांगोन उनावहाय बिनि समाव।